जा लक्ष्यजों जोङो हा राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननायाव जाफुंसार होनायाव जोंनि साफ्रोमबो ग्राम सभानि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा नोंथांमोन बे दिनैनि गेदेर जारिमिनारि फोरमान बिलाइ राननाय हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि थामथि पिडि राभा बिथां डिएफअ अफिसियेल मावथि लोगो नोंथांमोन डिएलसि एसडिएलइसि बाथा होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेनिनो जोंनि नैबे चिरां जिल्लायाव 5100 आरो जोंनि नैबे खैलामैला हालामावहाय मालिबिथा खैलामैला आनन्द बिटिनि आमथेखा बेफोर जायगायाव जोङो गासै 2368टा न'खरनो जों हानि 3028टा न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ होगोन मालिबिथायाव 420 न'खर आनन्द बिटिनियाव 260 न'खर आमथेखायाव 710 न'खर आरो खैलामैलायाव 1237 न'खर गासै 3028 न'खर प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासिमोन बिथाङा नुजाथिफैनो हायाखै बिथाङा नोंथांमोन 3028टा न'खरनि साफ्रोमबो हानि फोरमान बिलाइ मोनग्रा जोंनि गेदेमा रायजो राजाफोरनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरदों बिथांनि कंग्रेचुलेसन जासिहरनाय नैथियाव जोंनि सरकारा मानबिर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बिटिसि हालामनि गासैबो हानि जेंनाखौ आयेननि सायाव सोनारनानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ दिनै जोङो 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि न'खरनि हानि जोब्बाय जोंनि नैबे बिजनि सार्कोलनि सिङाव जोङो 4,000 न'खरनो हानि पाट्टा होबाय बेनिनो नोंथांमोननि नैबे खैलामैला हालामाव जोङो 520 न'खरनो हानि पाट्टाखौ रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय होनो हाबाय बेनि थाखायबो जों खेबसे आखाइ खबनि सरकारा मोजां मावदों हिसाबै जोङो सरकारखौ लानानै खेबसे जयध्वनि होनि बयबो आंनि उनाव बुंफागोन आं खावलायगोन बिटिआर सरकार जिंदाबाद बिटिआर सरकार जिंदाबाद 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 सरकार जिंदाबाद जिंदाबाद इउपिपिएल दोलोनि नैबे ब्लकनि निसिमा ब्लकनि आफादगिरि बिथांजों सावरायदोंमोन ग्राम सभाफोरनि बेबस्थाया माबायदि अबस्थाया माबायदि जाना दं एप्लाइ खालामनाया माबायदि जादों बिनि उनाव सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि ग्राम सभाफ्रा माखासे गोरोन्थि मावदोंमोन गोरोन्थि मावनायनि जाहोनाव जोंनि हा गैलो जादोंमोन आरो बे गैलो जानाय टाइमाव जोंनि नैबे निसिमा बियाबनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन बे साला फेरेंगा जाम्बा प्रमद जाम्बाया हा होनो हायो नामा होननानै बिपिएफनि लिडारफ्रा जोंनि बिपिएफफ्रा एप्लाइ खालामनाङा हाखौ मोनखाया होनो हाया होननानै बुंनानै बिपिएफनि मानसिफोरनो हा मोननायनि थाखाय एप्लाइ खालामनो होआखैमोन नंगौना नङा रायजोफोर नंगौ दा बै मानसिफ्रा रोजा 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बे बर' फिसाफ्रा हा गैजायै जानानै थानाय बे मुगायाव जोंनि सरकारा मानबिर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बर' फिसानो आरो बिटिसि सिङाव थानाय साफ्रोमबो जाति हारि माहारिनो आयेननि बेबस्थायाव सोनारनानै हानि मोनथायखौ होनो थाखाय जोङो राजि जादों बेयाव मा होनदों जोंनि सरकारा फैबा देना होगोनब्रा फाग्ला बे प्रमद बर'नि आखाइजों हा लालाबायो जाय हारिया 7,000 बोसोर रायजो जाबोबाय
आरो बे 7 रोजा रायजो जाबोनाय बर' फिसाफोरनि मोनथाय आरो मोनथायनि थाखाय खामानि मावनो बिपिएफआ 17 बोसोर खाबु मोनदोंमोन नाथाय रावबो आंगोनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना नाजायाखैमोन Sinan Bosumatarí dong ya, Sinan Bosumatarí. Sinan Bosumatarí, sound Sinan Bosumatarí. Sound siapa? Dia siapa berlama? Apa kau nak hari itu? Sound si bidang juga. Sampai berapa? Lepas itu, jadi di posan. Lepas itu nanti, Lukas Nazari, Santola Bosumatarí kan ada perintah kalau. Santola Bosumatarí tu. Boleh, Santola perintah. Ini perintah ada udah. Hamba. Deh. Apa kau nak hari itu? नोंहोनो मोनसेबाय आदा नोंहोनो मोनबाय अन्नानै जायफोर फैबाय बिथांमोननि थाखाय होबाय थादो दे बे नाजावबाय थादो जोंना लासैनो दंखायो खाथियावनो औ जब्रा नार्जारि खैला मैला रेन्जनि बिथांनिफ्रायबो नाजावगांसे जोंना सार मदाराम नार्जारि दं लेन्ड एडभाइजारिनि मेम्बार मानसियानो दं GIS मेप खालामग्रा Arnab Bitang, bustuku hobai thagan जोंना आनन्द बेगनिया दा लांबाय थाबाय আমার मालिबिटा खैला मैला
लोगोसे जोंनिया आमथि रिसिभ हिसाबै नोंथांमोना साइन होना गालांनांगौ होगोन सार्टिफिकेटखौ फटाय सोनानै जायना मालिक मुसाहारि आम्फा नार्जारि फैबो फै बिथांना आसना गयारि फै फैनास फै